खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। चिरां जिल्ला बेंटल सालबारनि अन्थाइनि दै गनायखौ लोंब्ला बेराम आजार हामनायनि खौरांखौ नोंथांमोना गोबानो मिथिदों एबा खायफा अन्थाइनि सोमनाय दैखौ लोंनानै बेराम आजारफोरा हामनायखौबो ससियेल मिडिया आरो माखासे खौरां बिजोङाव नुखाबाय। आरो बे अन्थाइनि दैखौ लोंनो थाखायनो गोबां होंगो दोंगो खमैबो सानसेयाव 500निबो बांसिन सुबुंफोरा बे अन्थाइनि दैखौ लोंनो होंगो दोंगो जादों। बेखौ नोजोर होनानै नखरनि सोद्रोमा फनेन्द्र बसुमतारीनि नखराव बेमार हामनाय दै मोननायनि सायाव माखासे नेमखान्थि खालामनानै होनाय जाबाय। बिथांनि अन्थाइनि दै सोमनायखौ लोंनानै गोबां बेराम हामनायनि फोथायनायाबो ओनसोल नाङैनो गोसारनो हमदों। नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बे मुलि एबा अन्थाइखौ इसोर हरनाय होननानै अनिल औवारी बिथाङा फोरमायदों एबा फोथायदों। बे अन्थाइनि दैखौ माब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरो माब्ला हरगोन बेखौ लानानै मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै बे खौरांखौ नायना लायोब्ला बुजि मोनगोन। लोगोसे जोंनिया हरनाय हरिखौ बहुत मानसिया बिदिनो सोंहरदों बा सोंदों। दा बेयावहाय आं बुंनो सानदों नैबे जोंनि सुनिबार मंगलबार बिस्थिबार नैबे बारायाव जोङो मुलिखौ हरनाय जानाय नङा। आरो लोगोसे जोङो टिकेट जाय मानसिया टिकेट लागोन नैबे बिथांखौसो जोङो गेटआव सोनाय जागोन। टिकेटखौ माब्ला मोननाय जागोन? टिकेटखौ जोङो फैगौ 25 तारिखआव होगोन। बिनिफ्राय जोङो 25 तारिखआव होनाया जोङो 26, 28, 29 सानथामनि थाखाय जोङो हरनाय जागोन। सानसेयाव खैजोननि होनाय जायो? सानसेयाव जोङो 500 होनाय जागोन। बेखिनि जाय टिकेट मोनाखै बे फैयाबा लाब जानाय नङा। जाय टिकेट मोनाखै बा लांफैयाखै फैनानै लाब जानाय नङा आरो फैनाङा। बेखिनि आरो ओरैनो दिनैसिम मा बेमार हामनायनि खौरां मोनदों? बेमारावथ' जों खोनानो मोनदों जाय मानसिया लांफैदों आगोलनिफ्राय खेबनै खेबथाम बिदि जादों। नंगौ माखासे सोरनाबा टिबि बेमारा हामदों, सोरनाबा पेरालाइस हामदों, सोरबा स्टन अन्थाइ जानाया हामदों, सोरनाबा सानाय सुनाया हामदों होननानै जों खोनादों। प्रेक्टिकेल आंनियाबो नैबे अनिल औवारी हिसाबै आंबो जादों। आंनियाबो मोदोम सानाय आथिं सानाया गाजोबनाय जादों आरो दा खेबसे जाबावनांगौ आं बेखौ लांफैनाय जायाखै। नाथाय गोबां मानसिया बानसावदों जे खोमसि फोथायनाय मानाय होनना बुङो। बिनि सायाव मा बुंगोन? बेयो बांसावखागोन। बिदिनो दानि जुगाव मिडियाफ्रा बा जानला मोनला खेबलाबायनानै लांनानै बांसावो। बे बांसावग्राया मानो नैबे बिथां बसुमतारीखौ बेन खालायनो नागिरनाय आरो बिनि अनगा जेबो गैया आरो। ओरैनो बेसेबां रां होनांगौ जायो? बेयाव राङाव दया धर्म नैबे आगदुवार फासदुवार होनो बेवहाय थाइसे थाइनै बिदि आरो बैयाव जानाखि सान्थि लांगोन मुलि नैबाव गोसो बायदि 20 ताका होयोना 50 रां होयो बे गावबा गावनि गोसो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002
2026133 9101 536360 70020263133 91015363660